खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि संगालिफोरा मैया समबाराव गुबुन गुबुन ट्रेप अपारेशनाव खमैबो 7 सरखारि मावफारियाफोरखौ हमनो हायो। सुलुंनि बादिब्ला एन्टि कारापसन सेलआ गिबियाव आसामनि कामरुप जिल्लायाव ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार एबा BDOखौ घुस लानायनि दायाव हमदोंमोन। मोनसे अजद मोननायनि उनाव एन्टि कारापसन सेलनि संगालिफोरा फान्दायदोंमोन आरो सामरियायाव गावनि मावख'आव दाबि खालामनाय रांखौ नाजावनायनि उनाव BDO दिप्ता कान्थासामुवाखौ मोगा-मोगि आखाइजों हमदोंमोन। दायनिगिरि BDOआ अजद होग्रानिफ्राय बिथांजों आबुं खालामजानाय खामानिफोरनि बिलफोरखौ होनो थाखाय बान्था महरै घुसनि रां बिदोंमोन। उनाव बे ट्रेप अपारेशनाव बे मावख'निनो कम्पिउटार हेफाजाबगिरि भास्कर ज्यति दत्तखौबो घुस लानायनि केसआव फाव फान्दायनायनि थाखाय हमनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं क'क्राझार पुलिस बिफाननि जाफुंसारनाय। क'क्राझाराव 2 बाइक सिखावखौ हमदों, लोगोसे गं 11 खावनाय बाइक बोखांदों। 2 बाइक सिखावआ जोबथेसालिनि आलासि जानांबाय। क'क्राझार पुलिसनि बायदिब्ला PS केस नाम्बार 409/2023U/S379/427 IPC क'सननि सायाव बिथा खालामनानै गोख्रों संदाननायनि गेजेरजों 2 बाइक सिखावजों लोगोसे गं 11 पालसार बाइकफोरखौ बोखांनो हादों। क'क्राझार पुलिस बिफाना हमजानाय 2 सिखावखौ सेरफांगुरि पद्मबिलनि ध्रुबजित नार्जारी 23 बोसोर बैसोनि आरो कुसुगाव बुरिमाखानि गोथार नार्जारी 19 बोसोर बैसोनि होनना फोरमायथिदों क'क्राझार पुलिस बिफाना। मख'जाथावदि बोखांनो हानाय पालसार बाइकफोरखौ चिरां जिल्लानि खैला-मैला आरो बिजनी ओनसोलनिफ्राय मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बोखांनो हानाय गं 11 पालसार बाइकफोरनि गेजेराव गं 8 150 मडेलनि पालसार, गं 2 125 मडेलनि पालसार आरो गं 1 220 मडेलनि पालसार बाइक। पुलिस बिफाननि फोरमायनाय बादिब्ला थांनाय 5 सानसोनि सिगांनिफ्रायनो 2 सिखावफोरजों लोगोसे बेफोर बाइकफोरखौ बोखांनो हायो। लोगोसे गोमानाय बाइकफोरखौ मोनफिननो हानानै गोबां गोजोननाय फोरमायदों बाइक गोमाजाग्रा सुबुङा। लोगोसे क'क्राझार पुलिस बिफानखौ साबायखर बावदों बिगोमाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। थामथि रादाबाव दं म्यानमारनि इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट एबा आल्फा आइनि केम्प साइटखौ नोजोर होनानै ड्र'न गाग्लोबनाया 7 जानुवारियाव जादोंमोन होनना आल्फा आइआ मोनसे प्रेस रिलिजआव दाबि खालामदों। बे बादिया भारतआव सिमा बारनानै अपारेशननि थाखाय बिथा महरै खामानि मावनाय गोबां सुबुंफोरनि गेजेराव थिसनग्राफोरनि थाखाय आश्रय आरो फोरोंथाय होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबि गाग्लोबनाया बेलासिनि 4:10 रिंगायाव, नैथि गाग्लोबनाया बेलासिनि 4:12 रिंगायाव आरो थामथि गाग्लोबनाया बेलासिनि 4:20 रिंगायाव खालामनाय जादोंमोन। थामथिया बेरफ्रुनायाव फेलें जादोंमोनब्लाबो सिगांनि मोननैआ आफादनि 2 केडारफोरखौ जोखोम खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। फरेस्ट बरुआ दैदेननाय आल्फा आइआ दाबि खालामदोंमोन दि गाग्लोबनाया भारतारि रौनियाफोरजों खालामजादोंमोन। आफादआ फोथायो दि जुदि भारतारि रायजोआ आफादनि सानथौफोरखौ गारनो मिजिंथियो अब्ला बिसोरो नंखाय मिजिं आरो फोथायनायफोरावल' दं। आल्फा आइआ थि थांखिफोरखौ मोनफुंनायसिम गावसोरनि नाजानायखौ सोलिहोबाय थानो समायखिरा लायो होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं थांनाय रबिबाराव बांलादेशआव सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय भट होनाया जागायनाय लोगो लोगो आवामि लीगनि देरहानायखौ थि खालामनाय जादोंमोन। भट होनायखौ मोनसे मावख'आरि खामानिल' महरै नायनाय जादोंमोन मानोना बांलादेश नेशनेलिस्ट पार्टीजों लोगोसे गासैबो गाहाय बेरेखा दोलोफोरा बिसायख'थिखौ नेवसिदोंमोन। बांलादेशआव सुबुं खुंथायखौ गादबनाय आरो सुबुं मोनथायखौ सिफायनायनि अजदनि गेजेराव मुलुगनाङैनो बिसायख'थिखौ नोजोर होनाय जादोंमोन। नाथाय शेख हसिनानि देरहानाया भारतनि थाखाय जुनिया गोनांथि दं।
राजखान्थियारि बिजिरसंगिरिफोरा बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हसिना आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि राजखान्थियारि रोखोमफोरनि गेजेराव गोरोबलायनाय मोनो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।